दा दिनै प्रमद बर'आ खामानिखौनो मावनानै देखायहायाखै नालाय फैसाया खमायजादोंसो। जेनेबा बोसोरफ्रामबो 100 थाखा मोननांगौमोन, हरदोंमोनबो, फैसाखौ हरदोंमोनबो, 100 थाखाखौ बियो खरस खालामजोबनो हायाखै। दानिया खमायजाबाय, नै 80 थाखाल' जाबाय। जोंना बारायनानै फैयो फैसाया, बियो बाहायनो हायाखिसै नालाय। ओंखायनो नों 100 थाखा हरनायखौ फुरा बाहायजोबनाय, नेक्स्ट इयाराव 110 थाखा नङाबा 120 थाखा मोनबोगोन। मोजां बाहायदों नालाय। ओंखायनो खामानि मावनायनि इन्टारेस्टबो थानांगौ, इस्युबो थानांगौ। अब्ला भारत सरकार बा आसाम सरकारहा बे ओनसोलाव दालां जानायाव, बे ओनसोलाव लामा जानायाव, बे ओनसोलाव स्कुल कलेज जानायाव सोरबा आसाम सरकारानो होन, भारत सरकारानो होन, खुनु आपत्ति गैया। जौगाखांनायखौ आसामाबो नागिरो, दिल्लीयाबो नागिरो। नों मावनांगोन, नोङो बे जायगानि रिप्रेजेन्टेटिभ जाबाय नालाय, बे ओनसोलनि लिडार जाबाय नालाय, नोङो बेखौ जौगाखांहोनायनि दायथ'आ नोंनो हगारनानै दोनदों, नों माव। खिन्थु मावाबालानो जिखिनि फैसा फैयो बेखौ बोरै बख'नानै जाख्ल'नो हागोन, बेखौसो जुदि माथा गामायबाय थायोबा, बबाव मा दालां, बबाव मा स्कुल कलेज मा बानायनो बेलाय। दिनैथ' प्रमद बर'खौ बेखौसो नुदों। जोङो 3 कौटिनि सिलिगुरियाव गेस्ट हाउस बानायदों आगोलाव, मेरामति खालामदों 12 कौटिनि। बे बोरै जाखो? गेस्ट हाउसनो सिलिगुरियाव गेस्ट हाउस, बड'लेण्ड गेस्ट हाउस बानायदों जोङो। 3 कौटिनिबो जों गेस्ट हाउस बानायदों। बेखौ दिनै मेरामति खालामदों 12 कौटिनि। बे मा जाखो? बे जानाय नङा माथो। 3 कौटि थांदों जोंहा न' लुनायाव, बेखौ मेरामति खालामदों 12 कौटिनि। 12 कौटिया बारा ना 3 कौटिया बारा? बेबादि जायो प्रमद बर'आ। दा ओंखायनो जोङो बुंदों रायजोफोरखौ, जों बिसास खालाम, नोंसोरो बिसास खालाम। BPFआ जिखिनि खामानि मावनो हायो बेखौसो प्रसार खालामो, बिनि बादै जुदा प्रसार खालामा जोङो। ओरैनो बुंलानानै लाब गैया। प्रमद बर' बादि न'खर न'खर साख्रि होगोन होननानै जों बुङा, मिथिबाय? प्रमद बर' बादि न'खर न'खर साख्रि होगोन होननानै जों बुङा। बे सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन होननानै जों जानला मोनला बुङा। मोनगोन 75,000 जों बुङा, 20,000 25,000खौथ' मोनखायो, जोंनि दिनावबो मोनखादों। होगोन जों बेखौबो। साख्रिया दङ, सोरबाया मोनगोन सोरबाया मोना। गामिफ्रावथ' आजिखालि मेरला BA पास MA पास दंसै, गैया होमबा नोंसिनाव? मेरला दङ। दा जोङो ओंखायनो बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बोरै बिसोरो थांनानै थानो हायो, बेनि थाखाय जोङो माखासे स्किम लादों। गासिबो साख्रि मावनानै जाजोबनो हाया बा साख्रि मोनजोबा। साख्रि मोनै माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनोबो थांनानै थानायनि लामा खोन्थानो थाखाय, खामानि मावनानै जानो हानायनि थाखाय जोङो बोसोराव 100 कौटि बाहायगोन होननानै जोङो खोथा होबाय थादों। मिथिबाय? जोङो जोंनि नेक्स्ट जेनेरेसन, जोंनि फंबाय बिनानाव, गावनि गथ' गथायफोरनि थाखायसो जों सिन्था खालामदों। जोंनि दिनाथ' बारग'बाय, जोंथ' माबा माबि मावनानै जानांगौ। नोंनि गथ' गथायफोर, फंबाय बिनानावफोर गैया होमबा? बिराद। बिनि थाखाय जों मावलांनांगौ। ओरैनो हुगदाव हुगदाव जानाय नङा। प्रमद बर'ना 1 मासल'सै, 31 तारिख मार्चनि उनाव बियो खुनु कागज कलम दैनो हाला। ओरैनो नामाव सिट मोनगोन, खुनु अर्डारबो होनो हाया, खुनु सेंसन खालामनो हाया, खुनु एप्रुभबो खालामनो हाया, फैसाबो रिलिज खालामनो हाया। जोब्बाय।